50, 51, 52, 53, 54, 55, 57, 58, 59, 60. Hello logoफोर, good morning गासैनिसिमबो. दा नैबे नुहुरनाय रुमानो जाबाय आंनि रुम. आं दा जा जायगायाव दङ बे जायगाया जाबाय क'क्राझार टाउननि साहाथिं थानाय मोनसे बिसमुरि हालाम. बे बिसमुरि हालामनि मोनसे बिसमुरि बाजार होननाय दङ हा. बे बाजारावनो आं दिनै दंफैयो. मानो होनोब्ला आं मैया न'निफ्राय फैदों. दा बेनिनो सानफ्रोमबो जिहेतु जोङो नैयाव थायोब्ला मर्निं वाक बा मर्निं एक्सारसाइज खालामनाय जायो. ओंखायनो आङो दिनै जास्ट गोबावजों जेब्लाबो मर्निं एक्सारसाइज खालामनो नागिरदों. दा आं बे मर्निं एक्सारसाइज खालामनायजों लोगोसेनो नोंथांमोनखौ मोननैसो नुथायफोरखौ फुंनि नुथायफोरखौ बिसमुरि हालामनि देखायनो नागिरदों. जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङो. फैदो बिदिब्ला. दायो नोंथांमोना नुबाय थानाय नैबे नुथायफोरानो जाबाय बिसमुरि बाजारनि नुथाय. बे बाजाराव मोनफ्रोमबो सप्तानि समबाराव मोनसे गिदिर बाजार जायो. आरो दैलि बाजाराथ' थाखायो मैगं थाइगं फाननाय, ना बेदर फाननाय. आइ मादै मोनना मैगं थाइगंखौ सानफ्रोमबो फुंनिफ्राय हमनानै मोनाबिलिसिम फानो. बेदरफोरखौबो ना बेदरफोरखौबो मोनो आरो नांनाय गेलामालनि दखानफोरखौबो जायखिजाया समावनो जोङो मोननो हायो. नाथाय गिदिरथार मोनसे बाजारा समबार बारायाव जायो. नैबे बिसमुरि हालाम होनना बुङोब्लाथाय क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिख्रुइ नैबे बिसमुरि हालामखौ गिख्रंथाव जायगासिम गावजों गाव नायलायनो हायै, गावजों गाव होसोलायनाय, सिथारलायनाय बे जाथायफोरखौ जाफ्लेबाय थानाय जों खोनानो मोन्दों. खुगा खुगा खोनानो मोननानै मानसिफ्रा बे जायगायाव फैनो थाखाय जोबोद गियोमोन मोनसे समाव. नाथाय जों जेब्ला 2017 मायथाइनिफ्राय जों दंफैयो अब्लानिफ्राय जों सासेबो बेयाव सिथारलायनाय, बुथारलायनाय जेबो खोनानो मोनाखै बा नुनो मोनाखै. जों गोदाव खोनानाय बाथ्राफोरखौ सिमां बादिसो बा सल' बाथा बादिसो मोनलायलांबाय. नाथाय खिन्थु दिनै डाइरेक्सन जोङो बेयाव जेबो गोरोन्थि खामानि जानाय नुफेराखै. एक्सारसाइज खालामदोंलै सैमाफोराबो. नैबेयो सानजाथिं नुहुरनायफोरा मोनसे बिराद गिदिर 5 बिघा बा 4 बिघासोनि जायगा दङ. बे जायगायाव बाथौ खेराइ फुजा होयो. बाथौनि थाखाय बे लाखिना दोननाय. दायो दासान्दि बिल्डिं लुगासिनो दङ. आरो नैबेथिंजाय आं देखायनो नागिरदों नैबे एबसु अफिस दङ. आरो खाथियावनो पुलिस स्टेसनबो दङ बिसमुरि जायगायाव. बुंनो थाङोब्ला बिसमुरि जायगायाव जेबो गिनो गोनां गैया. मानो होनोब्ला गासिबो कमिउनिटिनि मानसिफ्रानो थायो. सावथालिफोर थायो, उरावफोर थायो, बर'फोर थायो. बर'फोरनि एबसु अफिस दङ, पुलिस थाना दङ. पुलिस थानाथ' नंला, बेयो आउटपस्ट दङ. आरो नै खाथियावनो बिराद मोजां मोनसे सुबिदा हाइ रड दङ. बे हाइ रडजोंनो हाइ रड होनबाथ' मिथिखायोना, गुवाहाटि, वेस्ट बेंगल जायखिजाया गोजान जायगायाव थांनाय बे हाइ रड दङ. बे हाइ रडजोंनो गासिबो मानसिफोर थाङो. दायो बर्थमानाव आङो हाइ रडनि मेन सारियालि पइन्टआव दंफैयो. सिगनेल पइन्ट होनना बुंजायो बेखौ. बिसमुरि हालामनि सिगनेल पइन्ट. बेनो नौनोगोर सिखना जाहार मेन गेटआ. बे मेन गेटजोंनो जोङो उल्टापानि, सरलपारा, सरबां माने बे भुटाननि सरबाङा, बेसिम थांनो हायो जोङो. बे हाग्रा, बे सरबांसिम बा सरलपारा उल्टापानिसिम थाङोब्ला हाग्रा 20 किल'मिटार हाग्रा गेजेर गेजेर थांनांगौ जायो जोङो. बे हाग्राखौ बारलांनायनि उनावसो मोनसे हालाम मोनो. बे हालामानो जाबाय उल्टापानि. बेनो बे सोनाबथिंनि जायगा नुथाय बियो. बे सोनाबथिंनि हाइवेनि सोनाबथिं थाङोब्ला जोङो वेस्ट बेंगल, आरो बिथिं वेस्ट बेंगल बारनानै मा मोनहैयो नोंथांमोना बयबो मिथिखागौ. आरो नैबे साहाथिंजायनि सानजाथिंजायनि बे सानजाथिं थांबा जोङो गुवाहाटि, क'क्राझार बिथिं मोनहैगोन. आरो नैबे बिसमुरि लामानि खोलाथि थांनाय, बे खोलाथि सिदा थांबाय थायोब्ला जोङो हलथुगाव आरो इउनिभारसिटिखौ जोङो सहैयो. नैबे जायगाया बिराद गिदिर जायो. बे जायगायाव जानला मानला जोङो गसंना थानो हाया. आं मोनसे सेफटि जायगायाव थानानैसो नोंथांमोननो भिडिअखौ बानायगासिनो दङ. जाहाथे बेफोरबायदि जायगायाव जाहाथे जानला मानला भिडिअ बानाया. सेफटि जायगायाव जाय जायगायाव गारि खारखाया बे जायगायाव थानानैसो जोङो भिडिअखौ बानायनांगौ. नङाब्ला गावनि जिउ खहाबो जानो हागौ. ओंखायनो बयखौबो आङो रेडि थानो थाखाय गुरै खावलायहरखाबाय. नैबे मोनसे लामायाव एक्सारसाइज खालामनो बा खारनो एसे मोजां जायो. ओमफ्राय गारि गुरा खारा. लामाया खिन्थु बिराद मोजां, साफा. बे जायगासो, बे लामाथिंनो आं सानफ्रोमबो
3 किल'मिटार बा 5 किल'मिटार खारनायनि मोनसे सर' खालामगासिनो नाथाय आं दिनै खारथ'नाय नंला मानो होनोब्ला एसे गोबाव जाबायना खारहैया लोमजानानै थाबाय गगा मोननायजों माजों आरो न' रेस्ट लाहैनाय बायदि जाहैबाय ओंखायनो दा खारथ'नाय नंलिया एसे साननै सानथामसो गोरलै एक्सारसाइज खालामनायनि उनावसो खारनांगौ जोङो खारोब्ला नङाब्ला जोंनि आथिं आखाइफोरा सायो बिखो जायो ओंखायनो एक्सारसाइजफोर खालामोबा वार्म आप खालामनानैसो जों एक्सारसाइज खालामनांगौ जायो ओंखायनो आङो दिनैनि बे एक्सारसाइजआ वार्म आप एक्सारसाइज जागोन गासै हल बडिनि थाखायनो जाहाथे आं गाबोनफोरनिफ्राय लासै लासै खारनायनि हुदाखौ खालामनो हायो नोंथांमोनाबो एक्सारसाइज जुदि खालामनांगौब्ला बिदिनो खालामनांगोन नङाब्ला सानसेयावनो गासिखौबो गोरा एक्सारसाइज खालामना लायोब्ला जोंनि देहाफोरा रुफ्राबोनो सानाय सुनाय जानानै जोङो नेक्स्ट मर्निंआव सिखारनो हाया जाना थायो बिदि आरो बाथ्राया सानजा दिगियाव नोंथांमोना आलायारनखौ नुदों दा बेफोरबायदि फुङावनो जोङो सिखारनायनि हुदा खालामाब्ला माब्लाबाबो नैफोरबायदि मोजां समायना नुथायफोरखौ जों नुनो हाया ओंखायनो फुङावनो सिखारनायनि हुदा खालामनांगौ लोगोफोर बे फंबाया सानफ्रोमबो खारबाय थायो दै फंबाया एक्सारसाइज खालामनाया बिराद मोजां दायो स्किपिं खालामदो बेखौ नायनि आंनि लोगोफोर फंबाय बिनानाव बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि सर' खालामो देहाया फिट थानायनि थाखाय फिट थानांगौब्ला जों एक्सारसाइज खालामथारनांगौ सेंग्रा बैसोआव नङाब्ला गावनि देहाखौ मोजाङै लाखिनो हाया जोथोनै लाखिनांगौबा समायना खालामनांगौबा जों एक्सारसाइजआनो मेन जाथ'बाय दे दैनिफ्राय खालामबाय थादों आं दासो लोगो मोनदों मेंबाय बिथाङा मा होनांगोन फंबाय ना मिजिं ना आं गोदानसो दै एक्सारसाइज खालामाखै खाराखैबो हानाय नङा जानि जियानो जा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 57 58 59 60 61 62 63 66 69 70 23 24 76 77 80 81 83 84 85 87 88 90 100 फुल खालामबा जाबायमोन 100 खालामगोन आं सानदोंमोनलै हायासै दा नायदो लोगोफोर आं गोदोआव 100 हायोमोन 100निबो बांसिन स्किपिं खालामनो हायोमोन बारनो हायोमोन जायखिजाया एक्सारसाइजखौनो खालामनो हायोमोन आं जिहेतु आं उन्दैनिफ्रायनो एक्सारसाइज मोजां मोनोमोन गावनि फिजिकेल फिटनेसनि थाखाय आङो जायखिजाया खामानि बा गेलेनाय एक्सारसाइज खालामनाय गासिबो खामानिखौनो मावोमोन आं खालामोमोन ओंखायनो आङो फिटबो थायोमोन गोदोआव दायो माखासे बैसोजों लोगोसे बांद्राय सम होनो हाला सम दोनथ'नांगौ जायो दा ओंखायनो जोंनि देहाफोरा एसे गाज्रि कन्डिसनाव जाफैबाय दा बिदिल' नङा बेखायनो जोङो गावनि गोसोखौ हमथानानैब्लाबो गावनि रुटिनखौ जोङो फालिनानै जुदि जोङो एक्सारसाइजखौ कन्टिनिउ जुदि लाखिनो नाजायोब्ला जों मानो हाया जानो फुङाव खमसे खम नोङो 10 मिनिट 20 मिनिट हायोब्ला नोङो आधा घन्टा आरो 1 घन्टा हायोब्लाथ' मोजां दा बेफोरबायदि समखौलाय मानो जों दिहुननो हाया 24 घन्टानि गेजेराव जोङो समखौ दिहुननो हाया मा मालायफ्रा अफिसाव थांनानै जिमाव लाइफआवबो बा गुबुन समाजारि खामानि मावबाबो जोंफोरबायदिया मानो हाया दा हागोन जोंनि नाजानाया थानांगोन जोङो बानो नांनाय नङा ओंखायनो हागोन दा जियानो जादोला जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आंनि लाइमोन फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोनखौ आं खावलायनो लुगैयो जाहाथे नोंथांमोना बे एक्सारसाइजनि सर'खौ खालामो जेब्लासिम नोंथांमोना एक्सारसाइज खालामा गावनि देहाया गोग्गो थाया गावनि देहाया स्ट्रं जाया आरो जेब्लासिम नोंथांनि देहाया स्ट्रं नङा अब्लासिम नोङो जायखिजाया खामानिखौनो गोरलैयै मावनो हाया जेरैबायदि फरायनो नांगौब्लानो नोंनि देहाया गोग्गो जानांगोन गोग्गो गैयाब्ला नोङो फरायनो हानाया जाया बा गोग्गो देहा गैयाब्ला नोंनि फरायनायाव गोसो ज'आ लोरबां देहानि जायोब्ला नोंनि फरायनाया सुबिदाजनक जानो हाया ओंखायनो जोङो एक्सारसाइज खालामनांगौ माखासे मानसिफोरा मा जायो फरायनो थालाङो मायो होननानै जोङो एक्सारसाइजखौ खालामनो नागिरा नोङो एक्सारसाइज फरायग्रा मानसिया एक्सारसाइज खालामोब्लाबो नोङो जोबोद मेंजासे एक्सारसाइज खालामनो नाङा गोरलै खालाम जायफोर जिनिसफोरखौ नोङो एक्सारसाइजखौ खालामोब्ला नोंनि देहाया खहा जायाबा नोङो बांद्राय मेङा फरायनो हाहैनाय जायो बेफोरबायदि एक्सारसाइजफोरखौ नोङो सायख'नानै खालामनांगौ नङाब्ला नोंथांनि देहाया फरायनायजों लोगोसे मा जायो लोरबां जालाङो दा जोङो बाहानासो खालामो फरायनांगौ मानांगौ होननानै खिन्थु जोङो टेबोलाव जोब्ला मा खालामो सोरजोंबा WhatsApp गेलेनानै सोरबा मेसेज गेलेनानै
माबा इउटिउब नायनानै माबा मोनसे फानि भिडिअफोरखौ नायलाबायनानै एन्टारटेनमेन्टफोरखौ नायलाबायनानै जोङो एक्सारसाइजनि समनिख्रुइ बांसिन समसो हगारो दा बिदिब्लालाय मानोथो जों एक्सारसाइज खालामनो हाया हायो समखौ दिहुननानै नोंथांमोना नायनांगौ आरो एक्सारसाइज खालामनानै गावनि देहाखौ फिट लाखिनांगौ जेब्लासिम जोङो एक्सारसाइज खालामा अब्लासिम जोंनि देहाया फिट थाया एक्सारसाइज खालामनायखौ नोङो लाइफ लं जुदि लांनो हायोब्ला नोंनि जिउआव लावगोन आरो नोंनि समायनायाबो थागोन देहानि समायना थागोन नोंनि स्ट्रेंथआ थाबाय थागोन आरो जायखिजाया खामानियावनो नोङो गोसो गुदुङै मावनो हानाय जागोन जायखिजाया समाव नोङो अलसिया आखुनि बे साननाय हनायफोरा फैनाय नङा ओंखायनो आङो दिनै मर्निंआव नोंथांमोनखौ एक्सारसाइज खालामनांगौ होननानै बे बाथ्राखौ फोरमायहरबाय दा बिदिब्ला आङो दिनैनि थाखाय बिदाय लानोसै बाय बाय लोगोफोर नेक्स्टआव लोगो मोनगोन नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं नोंथांमोनजों सावरायलायनो खाबु मोनो गोजोन्थों आरो खुलुमबाय